दिनैनि बे खुंगा गुथि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जोङो बे दागगारि हाथिसार एलेकायाव जयैनो मोनसे बेखौ गोदान बोसोर आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि मोनसे हारिमु फोरबो हिसाबै जों दिनै बे रंजालि बैसागु फालिथायखौ लानाय जादों हाथिसार दागगारि एलेकायाव। मोनबेसे गामिया लोगो नांनानै लानाय जादों? बेवहाय गासै जोङो मोनगुथा गामिजों ज' लोगो जानानै दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय जादों। मैयाफोरनिफ्राय माखासे हाबाफारि लानाय नुदोंमोन, खेला दुला गेलेनाय, ओमफ्राय दिनैबो माखासे मोसानाय बा मुसुरनाय जागासिनो दं। दा बेवहाय मा खेलाफोरखौ लानानै बानायफानाय जादों? नंगौ, जोङो दिनैहाय मैयानिफ्राय जोंनि बे गुथि रंजालि बैसागु बोसोरसालि जुथुमनाया जादोंमोन। बिनिफ्राय जोङो मैया थांनाय समफोराव जोंनि गेलेनाय बादायनाय माखासे रंजालि फंबाय बिनानावमोननि भलिबल बादायलायनाय, लोगोसे काबादि गेलेनाय आरो 100 मिटार रानिं अर्थात खारनाय बादायलायनाय आरो दिरुं बोलायनाय, बेफोर माखासे गेमखौ जोङो लानाय जादोंमोन। आरो दिनैहाय दिनैनि दिनाव जोङो मोसानाय अर्थात बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो नैबे मोसानाय बादायलायनाय आरो जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ दिनै जोङो लानाय जादों। दा मोनायावहाय माबाफोर हाबाफारि दङ नामा, जेनेबा मेथाइ खननाय मोसानाय? दा मोनायाव जोङो जोंनिनो सासे मेथाइ खनगिरि निजोम बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायहरनाय जादों आरो जोङो मोनाबिलि बेखौ 4 बाजिनिफ्राय 9 बाजिनि गेजेरसिम जोङो बे मोनाबिलि हाबाफारिखौ लाबावनाय जादों। बेवहाय सोर सोर आलासिफोर नुजाफैगोन दिनै? दिनैनि दिनाव जोङो जोंहा आलासि महरै सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों लिंहरदोंमोन, नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा सौफैनो हायासै। दा दङ जोंनि गाहाय आलासि महरै सासे दंबावो, असिन्त बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। बिथाङा दा दसे समनि उनाव नुजाथिफैगोन।